3 बोसोराव बेसेबां खामानि मावदों मावाखै प्रमद बर'आ बेखौ आं बुंलायनाङा मालाय पाब्लिकफ्रानो बुंगासिनो दं नुगासिनो दं पाब्लिकआ बुंगोन बियो मा मावदों बेसेबां थगायदों बर' रायजो राजाफोरखौ बा पाब्लिकखौ बेखौ दिनै रायजोआ देख देख नुगासिनो दङ बिनि फिननायखौबो प्रमद बर'आ मोनफिनगासिनो दं। जिल्ला इउथ बिपिएफनि दैदेननाय आरो मुसलपुर जिल्ला इउथ बिपिएफनि दैदेननायाव गोबां माने सात्र सात्रिफोर भटार बिथांमोना जोंनाव जइन जादों खमाव सालबारिनिफ्राय 200नि बारा आरो फ्राय नैबे मुसलपुर जिल्लानिफ्रायबो 300 प्लास अन्तत 600 माने खाथियाव जइनिं जादों आरो बिसोर गोदान भटार सेंग्राफोरबो सिख्लाफोरबो गोदान भटार आरो सोरबायाबा खेबसे होखांबाय होनना बुंदों सोरबायाबा एबार 2024नि जितु एमपि इलेक्सन जागोन बेहायसो गोदानै भट होगोन भटार लिस्टखौ मोनबाय बेहाय रावबो भटार नङै मानसि जइन जायाखै आरो जों बेखौनो बुंदों जे जों बेसे गोबाव बिटिसिखौ सालायनो फिउचारा नोंसिनि आखायावनो सेंग्रा सिख्लाफोरनि आखायावनो ओंखायनो नोंथांमोनहा आवगायबोनांगौ होननानै जों खावलायदों आरो जोबोद मोजां जादों दिनै सालबारि जिल्लानि जेसेबां सेंग्रा सिख्लाफ्रा जोंनि बिपिएफ हान्जायाव हाबनानै जोंखौ मदद होनो ओंखारफैदों आरो मुसलपुर जिल्लानि गोबां सेंग्रा सिख्लाफ्रा भटारफ्रा जोंनि बिपिएफ हान्जाखौ मदद होनानै ओंखारबोदों जों जोबोद मोजां मोनदों जों बरायदों आरो आं आसा खालामदों फैगौ 2024नि जितु एमपि इलेक्सन क'क्राझार लकसभा बेवहाय जोङो 100% जोङो बिपिएफआ देरहागोन। सोरबा माबा बुंब्ला आंहा बेहाय रिप्लाइ होनांगौ होननाय गैया दे आरामसे बे दिनैनि खोथा नङा आं बहुतबार मिथिङाव बुंबाय 2003 सननि 10 फेब्रुवारियाव जितु सुक्ति बे सुक्तियाव अल बड' स्टुडेन्टस इउनियन आबसुआ जोंखौ सापर्ट खालामाखै आसामनि बेंगलि छात्र हन्ता आसु बा गरखा बा माइनरिटि मुस्लिम हिसाबै बा राजबंसि हिसाबै गासिबो दल संगठनफ्रा जोंखौ लेटार अफ सापर्ट होदों सापर्ट खालामदों बे लेटार अफ सापर्टआ हम मिनिस्ट्रियाव दङ बेखौ RTI खालामबा मोनगोन दाबो जोंनि आखायाव गैया बेखौ जोङो डाइरेक्ट बे कपिखौ जोङो हम मिनिस्ट्रियाव गभर्नमेन्ट अफ इन्डियानो होनांदों बिनि थाखायसो जोङो सुक्ति खालामनो हादों जोङो BLTआ हारसिं सुक्ति खालामनो हादों होननानै जों मालाबाबो बुङाखै जोङो गभर्नमेन्ट अफ इन्डिया बुंनाय बादि आसाम गभर्नमेन्ट बुंनाय बादि आसामनि जेसेबां संगठन दं बिसोरजों रायज्लायजोबनांदों रायज्लायनानै जोङो बे लेटार अफ सापर्टखौ जों लानांदों बिनि गेजेराव 3 बोसोराव बेसेबां खामानि मावदों मावाखै प्रमद बर'आ बेखौ आं बुंलायनाङा मालाय पाब्लिकफ्रानो बुंगासिनो दं नुगासिनो दं पाब्लिकआ बुंगोन बियो मा मावदों बेसेबां थगायदों बर' रायजो राजाफोरखौ बा पाब्लिकखौ बेखौ दिनै रायजोआ देख देख नुगासिनो दङ बिनि फिननायखौबो प्रमद बर'आ मोनफिनगासिनो दं। बेफोरखौ जाय जइन जादों बिसोरनाव सोंदोब्रा आंनाव मानो सोंनांगौ जादों बिसोरनाव सोंदो बियो आलदा मेटार बेहाय आं जेबो कमेन्ट होआ मथथे मोनायाव होखारनाया थिग जायाखै बेल' आंना खोथाया होखारोब्ला मोनायाव होखारनाया थिग जायाखै